Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. लोगोफोर दिनै तामरे जों रेडि जादों बरपेटा रोडआव मोनसे मेला जागासिनो दं बेखौनो नायनो थाखाय एक्चुअली बे जायगायाव आगोलाव रास मेला जायोमोन ओमफ्राय लास्ट इयर तो कोविड नि थाखाय जेबो रास जायासै माने मेला जायासै बाट देग्लाय तामने माघोनिनो मेला फाथिदों सो जों तामने एसे सानबाय मा दङ नायना फैनि सामफ्रामबो तामने जोंनि खाथिनो बारा गोजान नङा माने माइक दामनाय आवाजा खोनागासिनो दं सो नायनोसै माबायदि मा दं एसे नायना फैनोसै ओमफ्राय गथ'फ्राबो माने न'आव थायै बोर जाबाय सो एसे इसोरखौ ओंखारलांसै ओमफ्राय नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड नायलांबाय थादो भिडिअखौ आदिस शिवम नोंसोर बहा थांगासिनो दं जोङो मेलायाव थांगासिनो दङ मेलायाव माबायदि मेला मोजां बेयाव मा दं पिस्तल आरो मा होनो बै Wait, we need to come here one. Roll get. Excited? So good. Thanks, Ina. So. Okay. Yay! Hey. Let's go. तो दोस्तों हमारे घर के एकदम पास ही एक मेला लगा हुआ है आथियाबाड़ी महोत्सव 2021। तो हम लोग वही देखने आए हैं कि यहाँ पे क्या क्या है। तो अगर आप लोग भी इंटरेस्टेड हैं तो वीडियो देखते रहिए। सो लोगोफोर जों सफैबाय मेलायाव सो नायनोसै सिङाव मा दं। तो दोस्तों इसी जगह पे हर साल रास पूर्णिमा के टाइम पे रास महोत्सव या फिर रास मेला लगता था, लेकिन लास्ट ईयर 2020 पे कोविड की वजह से नहीं हुआ। तो इस बार 2021 में पहली बार ये आथियाबाड़ी महोत्सव हो रहा है, तो इसलिए हम लोग थोड़ा एक्साइटेड हैं, देखते हैं क्या क्या है। नै लोगोफोर आचार आंनि एकदम फेभरेट कर्नार बियो रास मेलायावबो थांबा आं फार्स्टआव आचारसो बायग्रोयोमोन माने आं थिंख्लांनि गोदै आचारखौ बिराद मोजां मोनो। ओमफ्राय नोंथांमोना माखौ मोजां मोनो आंनो खोन्थादो। तो फर्स्टआव इसे टेस्ट खालामना नायग्रोनि र' मोजां नंगौना नङा। दोस्तों ये है मेरा फेवरेट काउंटर अचार। हर साल मैं रास में थोड़ा थोड़ा खरीदती हूँ, तो पहले ट्राई करने जा रही हूँ मिक्स फ्रूट अचार। और अभी मैं ट्राई करने जा रही हूँ इमली का मीठा अचार, जो कि मेरा फेवरेट है और मैं हर साल रास मेला में ये खरीदती हूँ। ओमफ्राय लोगोफोर मबाइल एक्सेसरिजनिबो मोनसे स्टल दङ। ओमफ्राय बेयाव रिं लाइटबो नुदों आं, मबाइलनि स्टेन्डबो नुदों। सोरबा जुदि इउटुबार्सफोर इन्ट्रेस्टेड बा बेफोरखौ फैनानै बायनो हागोन। ओमफ्राय आंनो एक्चुअली नांगौमोन मबाइल कभार, सो आं मोजां मोनबाय बेयाव फैनानै आं बायनो मोनबाय बेखौ। आं 110 लादों आंना मोनसेयाव, सो आं खमावनो मोननाय बायदि मोनबाय। ओमफ्राय नोंथांमोना खोन्थासै बे बारा जाबायना खम जाबाय दाम होनाया। दोस्तों मैंने एक मोबाइल कवर ख़रीदा। एक्चुअली यहाँ पे एक मोबाइल एक्सेसरीज़ का भी स्टॉल है, तो मुझे ये पड़ा 110 रुपीज़, जो कि मुझे सस्ता ही लगा। और अभी थोड़ा सा बच्चों का मस्ती टाइम राइड्स एंजॉय करेंगे अभी बच्चे लोग।
शिवमाथ' बिराद मोजां मोनो बिदियाव गाखोनो एकदम बेखौनो लानानै बिराद एक्साइटेड माने फैजेननिफ्रायनो बेखौ नुनानै बेयाव गाखोनो स' गाखोना मोननानै बिराद रंजाबाय ओमफ्राय ओंखारनानै आरो मोनसेयाव बे हारसिंनो गाव खारना थांबाय ओमफ्राय गाखोग्रोबाय आरो तो दोस्तों शिवम तो बहुत ही एंजॉय कर रहा है राइड्स। और एक बात यहाँ पे अच्छा हुआ कि हम लोग थोड़ा लेट से आए, हम लोग को आते आते ऑलमोस्ट 9 बज गया, जिसकी वजह से रश इतना नहीं मिला, तो पूरा खाली नहीं तो फिर भीड़ भाड़ में एकदम लाइन पकड़ के बहुत देर खड़ा होना पड़ता है। और अभी तो थोड़ा अवॉइड ही कर रहे हैं। स' लोगोफोर जों न'निफ्राय ओंखारनायावनो लेट जाखादों, बेयाव सफैनायसिम जोंना 9 जाखाबायमोन। जों एक्चुअली एसे लेट फैखादों मानोना नहले बिराद भिड़ जायोना। दा मोजाङानो मोनदों जे बारा भिड़ गैया, ओमफ्राय राइड्सफोरावबो बारा मानसिफोर गैया, बारा नेनाङासै, खालि ओमफ्राय नै शिवमा आरोबाव खारना फैलायबाय बेयाव गाखोनो। स' लास्ट राइड जासिगोन बेना बेखौ गाखोथोंसै आरो मा खालामबावनो। हेलो मेला नायनो फैदोंमोन मा होनो मा मेला नामखौ मिथिया ओरैनो नायनो फैदों जायखिजाया आथियाबारि मेला आच्छा दे बाजैखौ लोगो मोननानै ओरैनो माथो होलायबाय मेलाखौथ' नायनानै एसे इन्टारेस्टखौनो मोनदों मोजाङानो फै नायनो बाय बाय बाजै बाय बाय गुड नाइट। ओमफ्राय दखानाव फैनानै बापरे कनफ्युजन शिवमा माखौ बायनो बेखौ नांगौ माखौ बायना होनो जादों आं। थारमाने खेबसे बे हेलिकप्टारखौ नांगौ जाहैबाय आरो खेबसे बे गारिखौ नांगौ जाबाय, ओमफ्राय उनाव आरो बेखौ नाङा जाहैबाय। तो दोस्तों शिवम ने तो मुझे परेशान कर दिया, एक बार ये चाहिए, एक बार वो चाहिए, एक बार फिर बोलता ये नहीं चाहिए। बाप रे फाइनली उसको एक भीम का जो गदा है ये पसंद आया तो इसी को लेके खुश हो गया। और अभी खुद को हनुमान सोच रहा है, इसी को लेके वो अभी खुश पूरा। तो लोगोफोर गावखौ एकदम हनुमान सानना लाबाय बियो, दा बेखौनो लानानै गेलेगासिनो। लोगोफोर डास्टबिन जायगायाव बिदि आं नुदों, बाट मानसिफोरखौ बारा इउज खालामनाय आं नुवाखै। मानोना जानला मानला जेराव मेरावनो आं जाबोर नुदों बिदि प्लास्टिक गोलैना दङ। स' मानसिफ्रा मानो जे बिदि गारो आं मिथिया। प्लिज आं खावलायो बयखौबो बिदि मेला नायनो फैबा फै, किन्तु बिदि लेथ्रा दा खालाम, जाबोरफोरखौ एसे मोजाङै डास्टबिनावनो गार। तो दोस्तों प्रॉपर यूज ऑफ डस्टबिन पता नहीं लोगों को कब समझ में आएगा। मोजां ना गथ'फ्राथ' बिराद एन्जय खालामबाय। 10:30 जाबाय हरनि, स' दखानफ्रा बन्द खालामजोब्बाय। स' बेनो मोजां जाबाय आरो बारा हर जायाखै। ओमफ्राय जों थांनो ओंखारबाय, ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनाबो मेलाखौ नायना मोजां मोनदों। बे 1 फेब्रुवारिसिम थागोन, नोंथांमोना जुदि फैनो गोसोबा फैनो हागोन। स' जों न'आव थांसै, ओमफ्राय मोजाङानो मोनबाय फैनानै, एसे रिफ्रेशिं। थांनायनि सिगां जों एसे पानिपुरि जानोसै ना अश्विन? थ' एसे पानिपुरिखौ जानानै थांसै न'आव। तो दोस्तों घर जाने से पहले सोचा थोड़ा पानीपुरी एंजॉय कर ले। और यहाँ पे ही पानीपुरी स्टॉल में बन रहा है गरम गरम पीठा, जो राइस केक है। लेकिन अभी राइस केक का मूड नहीं है, तो थोड़ा पानीपुरी ही एंजॉय कर लेते हैं। पानीपुरिखौथ' जानानै जोबोद गोथाव मोनबाय लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना सोर पानीपुरि जानो मोजां मोनो आंखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरसै। लोगोफोर पुचकायाथ' बिराद टेस्टिमोन, बाट बिराद बानलु गोसा। थ' बेखौ जानोसै एसे बानलु गोसा ना। एसे आराम मोनबाय ना बेखौ जानानै।
So puska जाबायना जोङो दा थांसै आरो प्लिज भिडिअखौ लाइक सब्सक्राइब आरो कमेन्ट आरो शेयार खालामबानो जाबाय बाय बाय आरो फैबानो जाबाय So लोगोफोर न'आव सफैबाय मेंबायबो ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार लोगोसे साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों